बेलेखाना हामबाय सिनि प्रेस मीडिया ताफुक संनो प्रेस मीडिया ने बिसिंगति जों तिनि नेशनल लिबरेशन फ्रंट ऑफ त्रिपुरा ओरिजिनल ग्रुप नेङै जों साख्लायो सिनि जे ओरिजिनल ग्रुप ओ ग्रुप तिनि निसिमी बहुत डिजल्व खालायजाखा ओ ग्रुप निबो मुङै Nlft ओरिजिनल बो मुङै तै कुनु चादाबाजी इंग्लाक कुनु जोर जबस्ती कामिरगो खालायमांग्लाक ताई सिलाय पाथाम तै नाय बरनो हुमकी दमकी ताई खलायग्लाक जुदि केबो चिनि बो मुङै खलाय तंखां केबो चिनि बदलिया अब कैसा सेंग्रा बदल हनै सिजाकनाय आबनि बागै तिनि प्रेस मीडिया नि बुसकांगो जों सिनि जे मथा सिनि जे अर्गानाइजेशन न जों सुबाई रिखा अबनो चिनि मेन ओंखाय चिनि जे मेन उद्देश्य चिनि जरा कलक मारुमै तिप्रासा हामक्रायनि बागै जों बलंगो वालंगो हुबो तङै चबा खालायमानि अ चबा खालायमानो जों सेंट्रल गवर्नमेंट तै त्रिपुरा स्टेट गवर्नमेंट बाय प्रग्राम सालायमानि बिसिंथिनाय जों थांनाय 4 तारिख सेप्टेम्बर नि सालो जों इंडिया गवर्नमेंट त्रिपुरा स्टेट गवर्नमेंट नि रिप्रेजेंटेटिव दं बाय एग्रीमेंट खायनाय जों फाइका जों ताबो तंकसांनि लामाव किफिलका ओ तंकसांनि लामाव फाइमानि सिनि काइसेनो उद्देश्य सिनि जे मानथाय जों जे इन इंडिया सेंट्रल गवर्नमेंट त्रिपुरा स्टेट गवर्नमेंट बाय एग्रीमेंट बिसिंथि जों फाइमानि ओ उद्देश्य रक जोंनो रिखाबरक जों जे सानमानि सिनि जे नायमानि आबो जोंनो बरक गसिका आबोन बागै जों साइन खालायका सिनि एकटो दङो 26 टा आइटेम दङो ओ 26 टा आइटेमाव आ जागाव चिन त्रिपुरासानि बेलेखेनो हामक्राय दङो जों ओ हामक्रायनो तैनाय जों बाहायके बुसकांगो इमप्लिमेंट खालायनाय ओ इमप्लिमेंट तैनाय जों बुसकांगो चिन त्रिपुरासा एरियाव एडीसी एरियाव त्रिपुरासानि एनजीओस नन गवर्नमेंट ऑर्गेनाइजेशन लुकुरक बाय जों मालायनाय बो कामियो बो सामुंतांखे त्रिपुरासानि बागै उन्नत होनाय तै डेवलपमेंट होनाय जों अबनो जों नायनाय जोंआबो व्यक्तिगत सिनि सार्थे जों डेवलपमेंट तो बिया अब त्रिपुरासानि इंटरेस्ट नि बागै नाय जों डेवलपमेंट न जों तबो जों एग्रीमेंट खायो जों एग्रीमेंट खायमानि केबो बाक्सा सियाङै दंखांके अब तिरक नुगागै थानाय अब सुदु तिनि ओ 26 टा आर्टिकल सिमिया आ जागा तंगो निनि तेकैसा जे चिनि महाराजा प्रद्युत किशोर मानिको एकॉर्ड खैमानि ए एकॉर्डबो जों आरो साफलजाक दङो आ डेवलपमेंट नि जे प्रोजेक्ट नाय आ जागाबो जों तंनाय आ जागा कतर निनि गोबांमा डेवलपमेंट एडीसी एरियाव खलायजाकनाय ओ खलायनानैबो अब जत चिनि त्रिपुरासा एरियाव थाङै जों बाय थां विजिट खलायै गामिनि लोकराव बाय सिक्ला चालाय बदल लबाय निनि ब्रै मथा आंथं जे क्लाब दङो आ जागाव गामिनि बाजारनि हातिनि ते बेबा जे डेवलपमेंट खायनान दंमाननो जों सालायै थांसा खालायनाय जों आबनो कक्लाम सालाय जों प्रपोजाल दिनाय एस्टिमेट खालायनाय जों बाहायके जे नायथक खालायमान त्रिपुरासानो बा त्रिपुरानो बाहाय नायथकाय थांसा खालायनाय जों या प्रेसेवै जों उन्नयन बुसकां या प्रेसेयमान आबन बागै तिनि जों प्रेस क्लब नि माध्यमे नरनो साखलायो सिनि जे नेशनल लिबरेशन फ्रंट ऑफ त्रिपुरा ओरिजिनल ग्रुप तिनि सिमि करिखा तिनि सिमि अलोगनो जों हुका जों ताइ सिलायतिलिया सिलायति तै चबा खैलिया हनै जों साइटरिवा एकॉर्ड खैमनि न जों तिनि अबनो तिनि सिनि प्रेस मीडिया सिनि प्रेस ताकुक सं टेस बंधु सं बरनि बिसिंतिके जों जत लोगरनो चिन साखलायमुंनो जों साखलायो हामबाय थैंक यू আপনার নাম কি आनि बुं के प्रसन्नजित देबबर्मा हास्टेफा हनै सिनिवो एलाइस কে আছে ए फायदे इंका जों सिनिमु कितारिनाय याग्रा तमचिनि दंगर त्रिपुरासा ओंखाय हाई पावर कमिटी नि मेंबर्स निनि चंखर देबबर्मा चंखर त्रिपुरासा बो हाई पावर कमिटी नि मेंबर तैयार तम विद्याधर त्रिपुरा जनरल सेक्रेटरी yang tongo nini sombu Debbarma bono hino salfang bo hino bin bumung yang ke molsai hamriang assistant general secretary
जों और हाई पावर कमिटी तिनी ओ प्रेस क्लब फाइनाय जों प्रेस बार्तारिओ जे तिनी सिमी सिनि जे अर्गेनाइजेशन तंगमानी अर्गेनाइजेशन क्रिखा अर्गेनाइजेशन मथाकजाखा अर्गेनाइजेशन बो मंगिनाय ते कुनो चादाबाजी खलाइजाकला ते जुरजुलुम उंगला सिलाय तै बुइबाय कुनो जागा लराय तै खलाइगला अबनो आसुना हामबाय सर